By Borders of Info official YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ जोबोर इन्टारेस्टिं भिडिअ जागोन नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम बेनो जाबाय पाब्लिक डिमान्ड सोर एमएलए आ बांसिन भोट मोनना देरहागोन बेनो जाबाय बीटीसी निफ्राय दा जों मोननै समस्तिखौ जों सावरायगोन अदालगुरि एलएसी आरो लोगोसे कक्राझार एलएसी एनडीए आरो यूपीपीएल गोबां कन्टेस्ट जागोन दा गोबां कन्टेस्ट जागोन मानोना गोबां फेमास कैंडिडेट दङ नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों आरो पाब्लिक डिमान्डबो नोंथांमोन थाखाय भोटिं हरनायखौ नोंथांमोनजों दिन्थिगोन आरो गोबांथार इन्टारेस्टिं कमेन्ट्स फैदों जे यूपीपीएल आ ससियेल मिडियायाव देरहायो आरो लोगोसे रियेलिटियावहाय बीपी बा देरहायो बेबादि टाइपनि गोबांथार कमेन्ट्स फैदों मानोना नोंथांमोना आंनि चेनेलाव जिनोखि भिउआर्सफोर दङ गोबां पार्टिनि दङ नोंथांमोना बयबो जायखौ सापर्ट खालामो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव आरो लोगोसे माबादि टाइपनि नोंथांमोना एमएलए लुबैदों देग्लायनि इलेक्शनाव एलएसी आवहाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो लोगोसे आसामाव सरकारा सोरनि जामारगोन आरो किं मेकारा बीटीसी निफ्राय सोर थांगोन सरकार दानायाव सोरनि मदद नांगोन आसाम लेभेलाव बेनि सायावबो जोङो कभार खालामगोन जाय नोंथांमोना बड'ज अफ इनफ' अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा जोङो बेयाव जों सावरायगोन फार्स्टआवनो बेनो जाबाय एनडीए नि कैंडिडेट बेनो जाबाय अदालगुरि हिसाबै गेलेदों बेनो जाबाय रिहन दैमारि बिथाङा आरो लोगोसे बेनि हेंथायै गेलेदों यूपीपीएल निफ्राय दिपेन बर' बिथाङा गेलेदों थिग बेबादिनो कक्राझार एलएसी निफ्राय गोबांथार फेमास दङ बेयावबो जेरैहाय लरेन्स एस्लारि बिथाङा गेलेदों यूपीपीएल निफ्राय आरो लोगोसे सेउलि महिलारि बिथाङा गेलेदों एनडीए निफ्राय दा बिथांमोननि गेजेराव सोर बांसिन भोट मोनगोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव दा बिनि गेजेराव मोननैबो जिनोखि एलएसी निफ्राय जिनोखि भटिं फैदों जों बेखौबो नोंथांमोना दिन्थिगोन दा जियानो जा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो इलेक्शन कमिशनारनि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आरो फैनाय लोगो गोबां नोंथांमोना आपडेटखौ बावनो नायनो हायो दा बेखौ जों दोनथ'नानै टटेल जोंहा सिटआ दङ बेनो जाबाय 126 बेनि गेजेराव 64 सिट मोननांगोन मोनसे हानजाया हारसिं सरकार दानोबा बीटीसी निफ्रायथ' रावबो 64 सिट गैखाया नालाय मात्र दङ जोंहा गासै 15टा दङ नालाय दा बे 15आ नैबे 126 आव मैखोम बाहागो लागोन सरकार दानायाव दा बेखायनो बीजेपीआ नांगौसेबां जिनोखि एमएलए मोनाबा जोंनि बीटीसी निफ्राय लानांगोन बेखायनो बे 15नि गेजेराव जायफ्रानोखि बांसिन देरहायो थ' बिथांमोना मा रल लागोन बेखौ उनावसो मोनथिसिगोन दा सरकारा बीजेपी थागोन ना कंग्रेस थागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बेखौबो लिरनो दाबाव दानिया जोंहा 15टा मासि दङ बेनि गेजेराव जोङो मोननै एलएसीखौ जोङो सावरायगोन बेनो जाबाय अदालगुरि हिसाबै सोर बांसिन भट मोनगोन आरो भटिं फैदों आरो लोगोसे कक्राझार हिसाबै सोर बांसिन भट फल फैदों आरो लोगोसे सोर बांसिन एमएलए देरहानाय चान्सआ दङ बेखौबो जोङो बाव कभार खालामगोन आरो मोनसे इन्टारेस्टिं कमेन्ट्स बेनो जाबाय ससियेल मिडियायाव यूपीपीएल आ 100% देरहायो होननानै दा बेखौबो जोङो बाव कभार खालामगोन दानिया आं नोंथांमोननो मोनसे आपडेट खोन्थाग्रोनोसै मानोना जेब्ला बीटीसी इलेक्शन जादोंमोन ना 2025 आव ना बावहाय माखासे भटिं फैदोंमोन आरो बे भटिंआव सोर देरहादोंमोन आरो युथ्सआ जिनोखि थांखि लादोंमोन राइट थांखि लादोंमोन ना रं थांखि लादोंमोन एबा युथ्सनि जिनोखि कमेन्ट्स आरो लोगोसे भट हरनाय पलिंआवहाय माबादि रिजाल्ट फैदोंमोन आरो रियेलिटियाव माबादि फैदों आं बेखौ नोंथांमोननो श' खालामगासिनो दङ स' बेखायनो जोङो दा नायग्रोनो दा बे जाबाय नै 6 मान्थ्सनि सिगां माने 6 मासनि सिगां जोंहा बीटीसी आव इलेक्शन जादोंमोन अके देन नोंथांमोननि रिजाल्टआ 26 सेप्टेम्बराव फैदोंमोन बेबादि टाइपनि बाव नोंथांमोना भटिं मोनदोंमोन देन बिनि गेजेराव युथ्सआ जिनोखि थांखि लादोंमोन ना युथ्सआ जायखौ थांखि लायो बेनो इलेक्शनाव माने रल लायो दा यूपीपीएल आ बै टाइमाव माखासे गेना गोरोन्थिफोर मावदोंमोन जायनि जाउनाव युथ्सआ मा खालामदोंमोन मोनसे डिसिसन लानानै मा खालामदों जे आं बाव बुंदोंमोन कुइसन सोंदोंमोन नोंथांमोननो बेनो जाबाय बीटीसी सोरनि सरकार फैगोन 2025 आव अके देन बिनि गेजेराव युथ्सआ भट हरदोंमोन 33% रुलिं सरकार एबा यूपीपीएल जिनोखि सरकारनो 33%आल' सापर्ट खालामदोंमोन युथ्सनि गेजेराव माने लाख युथ्स दङ बिनि गेजेराव मात्र 33%आल' माने बावहाय सापर्ट खालामदों होनना बुंजायो आरो नाथाय बीपीएफ खौ नायनाय स' बीपीएफ खौ सापर्ट खालामदोंमोन 59% अब्ला नायदो यूपीपीएल आ ससियेल मिडियायाव देरहायो होननाया बाव जेनखादोंमोन नै नोंथांमोना मिन्थिगौ नोंथांमोना लाइभ प्रुफ नुबाय देन बेनिफ्राय 59% मोननाय बीपीएफआनो सरकारखौ दामारबाय 28टा मासि मोननो हाबाय दा नायदो नै युथ्सआ जिनोखि जायखौ मोजां मोनो बेनो देरहानाय चान्सआ दङ देग्लायनि इलेक्शनावबो दानिया
देग्लायनि इलेक्सनाव माबादि रल लागोन इयुथ्सआ नोंथांमोनाथ' मिथिखागौ 2 लाख जेनोखि राङारि अनसुंथाइ स्किम जेनोखि बियो माने मोजाङै जायासै खालि पार्टिनाल' लादों होननानै गोबांथार अजद मोनदों आरो बिनि गेजेरावबो जायफ्रा लादों बिथांमोनाबो पार्सेन्ट बिजानाय बेबादि भाइरेल रेकर्डिं ओंखारदों जायनि जाउनाव गोबांथार ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ दा जायनिखि गभर्नमेन्टआ मिस्टेक मावो बियो जेननाय चान्सआ थायो दा बेखायनो नैबे 2 लाख राङारि अनसुंथाइखौ बिथांमोना मोजाङै होआसै आरो रावबो नैबे फर्मखौ रावबो नुवाखै जे माबादि गाइडलाइन्स दङ बहा एप्लाइ जादों आरो सोर सेलेक्सन खालामदों बिनि सायाव जेबो डिटेल्स गैयासै बिनिखायनो दानि हेंथा पार्टी एबा अपोजिशन पार्टीया बेखौहाय सोंखारिगासिनो जायनि जाउनाव माखासे बाथ्राया सोराङाव फैगासिनो दानिया देग्लायनि एमएलए इलेक्सनावहाय सोरखौ बांसिन सापर्ट खालामगोन इयुथ्सनि थांखि बेखौ नोंथांमोना दायो नायदोलाय दानिया ओवरअल नोंथांमोना मिथिगौ जे NDA सरकार दायो BTCआव NDA सरकार जागासिनो एबा BPF सरकार नङा दायो NDA सरकार जागासिनो बेखौ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सारानो फोरमायखाबाय दा NDA बांसिन भट मोनगोन नामा बेयाव आं लिरदों जे सोर एबा बबे पार्टिया बांसिन MLA सिटखौ मोनगोन BTCनिफ्राय अब्ला इउदा कमेन्ट्स खालामना खोन्थाहरबाय पार्सेन्ट फैदों 35% अनलि NDA खौ सापर्ट खालामदों बेखौ नायनाय अनलि 35% बेनिफ्राय UPPL खौ नायोबा 55% दायो इयुथ्सआ माने सापर्ट खालामदों बाथ्रा जाबाय गभर्नमेन्टआ माखासे गोरोन्थि मावदों जायनि जाउनाव आरोबाव इयुथ्सआ माने गाज्रि मोननायखौ माने सोमजिलायबाय आरो जेरैहाय माखासे टेटनि रिजाल्ट डिले खालामनाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 रिजाल्ट होनो हायो दाबो थ' बेखौ माने इलेक्सननि सिगां गोबां माने आसा खालामदोंमोन जायनि जाउनाव फैयासै माथो खालामबावनो बेनिखायनो इयुथ्सआ जानो हागौ दुखु मोनदों जानांगौ जायनि जाउनाव NDA खौ माने सापर्ट खालामाखै बेयाव नायोबा 35% माने 15टा MLA सिटनि गेजेराव हमना ला जास्ट माने 6 एबा 7 NDA देरहानो हागौ बेबायदि टाइपनि जानो हागौ बेखौ उनावसो मोनथिसिगोन बियो फिक्स नङा दा बेखौ जोंबो मोनथिबाय दानिया जोङो केन्डिडेट वाइसआव जों थांसैलाय मानोना LAC वाइसआव जों सावरायदों नालाय बेनो जाबाय क'क्राझार आरो लोगोसे उदालगुरि हिसाबै दानिया उदालगुरियाव सोर गेलेदों होनोबा जों दायो नायनोसै दा जोंहा उदालगुरि LACआव गेलेदों मानगोनां बिथां रिहन दैमारि सार आरो लोगोसे बेनि हेंथायै गेलेदों बेनो जाबाय दिपेन बर' बिथां सारा गेलेदों एबा रिहन दैमारि जाबाय NDA नि आरो लोगोसे UPPL निफ्राय दिपेन बर' बिथाङा गेलेदों दा बेनि गेजेराव बांसिन क्वालिटि लिडारखौहाय बांसिन भट हरदों बेनो जाबाय नोंथांमोन नायोब्ला दिपेन बर' बिथाङा मोनदों 63% सापर्ट मोनदों इयुथ्सनि गेजेरजों आरो लोगोसे रिहन दैमारि सारा मोनदों 37% माने मोनदों देन बेखौ जों नायोब्ला इयुथआ मेक्सिमाम निउ फेसखौहाय माने सापर्ट खालामदों आरो MLA हिसाबै मोननो हास्थायदों दा बेखौ जों मोनथिबाय दा बेयो फिक्स जाया नाथाय समजों लोगोसे चेन्ज जायो नोंथांमोनाथ' मिथिखायो एसेब्लाबो बियो फिक्स जाया नाथाय गोदान महरै दिपेन बर'खौ बांसिन सापर्ट खालामगासिनो ग्राउन्ड लेभेलाव आरो ग्रासरुट लेभेलाव देन बेखौ जों मिथिबाय दानिया जों क'क्राझारखौ जों दायो नायनोसैलाय दा जों क'क्राझार होननाय लोगो लोगो गोबां फेमास बेनो जाबाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि अनसुलि बिसि सेउलि महिलारि गेलेदों NDA निफ्राय नोंथांमोना मोनदों आरो लोगोसे लरेन्स इस्लारि UPPL थाखानाय MLA बिथाङा गेलेदों दा बेवहाय बांसिन सापर्ट मोनदों 61% इयुथआ माने सापर्ट खालामदों लरेन्स इस्लारि बिथांखौ आरो मेडामखौ नायोबा 39% बेवहाय बर्तमान भटआ फैथ'दों आरो दाना नायदों नोंथांमोना गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोनना ससियेल मिडियायाव UPPLआ देरहायो आरो लोगोसे रियेलिटियावहाय BPFआ देरहायो बेबायदि टाइपनि कमेन्ट्स फैदों नाथाय सिगांनि 6 मान्थ्सनि जेनोखि आं नोंथांमोना भटिंखौ खोन्थाबाय मेक्सिमाम BPF खौ सापर्ट खालामदोंमोन जायनि जाउनाव देरहादोंमोन सरकार दादोंमोन नाथाय एबार एसे उल्टाबो जानो हागौ मानोना माखासे गोरोन्थि मावदोंबा इयुथआ माने डिसिसन लाबा माने NDA बांसिन देरहायाबो जानो हागौ आरो दा बेखौ फिक्स बुंनो हाया समजों लोगोसे नोंथांमोना बेबादि टाइपनि इन्टारेस्टिं भिडिअ मोनबाय थागोन एन्ड नेक्स्टआव गुबुन लेभेलनि LACनि सायाव भटिं फैगोन नोंथांमोना बयबो भटखौ हरनो दाबाव